खुलुमबाय गिबियावनो रंजालि बैसागुनि बयबो महरगिरि आरो रायजो राजाफोरखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय सावथुन महरगिरि आफादनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा दिनैनि बे खौरांनि गेजेरजों जों उदालगुरि बिसाया बानजायनाय जि खाफाल आनजाद लटारि खेला बे खेलाया दिनैनि गेजेराव जानो गोनांमोन। जों 2 बाजियाव लादोंमोन, नाथाय 2 बाजिनिफ्राय जोङो नेयै दासिम गोबां लटारिफ्रानो दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हायाखै आरो बिखेक जोंहा बैसागोनि सिगांनि नैबे समावहाय गोबां महरगिरि बिबानगिरि बिथांमोना गावबागाव शुटिंनि बेस्थ'आव दिनैनि बे खाफाल आनजादनि समावहाय गोबां लटारिखौ लाबोनानै होफैनो हायैयाव जों दिनै बे खेलाखौ फावसायनानै फैगौ नैबे मासनिनो 26 थारिख बुधबारै बेलासिनि 2 रिंगायावहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जोंनिनो बिसानि हेड अफिस रौतायावहाय जों बेखौ खुंफुंनाय जागोन। बेखायनो बयबो महरगिरि आरो रायजो राजाखौ बैखालि बे लटारिखौ होनायनि सिगां जाय बिथांमोना गोबां बुकखौ लानानै थांदोंमोन बिथांमोनखौ लाबोनानै 2 बा 3 सिगाङावनो जमा होनो थाखाय खावलायहरबाय, जाहाथे जों ओइदिनखालि मोजां बे खेलाखौ खुंफुंलांनो हायो। जोंनि बे खेलानि खुंनायनि गुबै थांखिया जाबाय जोङो बे बिसाखौ सालायनायनि जि संगठनखौ सालायनायनि थाखाय रांखावरिनि एसे अनसुंथाइ बायदियै बे खेलाखौ होनाय जादोंमोन। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समावहाय जाहाथे नोंथांमोना जोंखौ जाहाथे बे खेलाखौ होनानै जोंनि बे संगठन सालायनायावहाय जि एसे अनसुंथाइ बायदि बिहोथाय होयो बेखौ हास्थायनानै दिनैनि बे खौरांनि गेजेरजों बुधबार 26 नैबे मासनिनो 2 रिंगायावनो जों खेलाखौ होफुंथारगोन होननानै जों रायजो राजा नोंथांमोननि सिगांसिम माने खौरां दैथायहरबाय आरो जों थि मोनसे नोंथांमोननि सिम जोङो रादाय खानाय बायदि जों फोरमायहरनाय जाबाय। गिबियावनो उदालगुरि जिल्ला बिसानिफ्राय बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जोंहा दिनै खाफालनि आनजाद जानो गोनां दंमोन। बियो गोबां जाहोननि खारनाव जों बेखौ एसे फायस'नो गोनां जाबाय। खारना जाहैबाय मा, जों गुबुन जिल्लायाव हरदोंमोन, नाथाय बिथांमोना बैसागुनि बेस्थ'नि थाखाय फनजों जों कन्टेक्ट लाहरदों, बिथांमोना फनजोंनो बुंहरदों। थेवब्लाबो बिसोरखौ जोङो नेनाय फावैनो जों बैसागुखौ बारहोनानै नेक्स्ट जोङो बे एप्रिल दाननिनो 26 थारिखआव बेलासे 2 रिंगायाव जों थि खालामबाय। बेनिखायनो नोंथांमोना जायमोना लटारिखौ लादोंमोन नोंथांमोना गाज्रि दा मोनसै। निस्सय नोंथांमोना रिजाल्टनि खाफालनि आनजादखौ मोनमारगोन। एप्रिलनि 26 बे 2 रिंगायावनो मोनगोन। जाहाथे बिथांमोनखौ जोङो बयखौबो खबर हरबाय, बिथांमोनाबो खबर हरबाय। बेखिनिखौ आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय।